ada makan lagi boleh. Kesan nagadang. Ayo mari santi. Beखौ बुजिला खिदों नालाय खिबु सुनो नागिरदां नायनो नामा बेखौबो खावना होलायनांसिगोन बसनोबो ओइ बस कान्ट्रि बिलाबो माथो बालथिसो मा बुंना गैया जाखो ओइ गोलाव ओइ मा दावराव जाबाय थादों सिखाव ओमफ्राय लाना थांलाय सोरलै बियो थांलाय नै बियो सोरलै बियो नोंसोरसो दावरावलै सान्दुं गोसाफ्रावलाय देग्लाब हैजोबनि र' पुलिससो नामा गरमफ्राव आयौ मा जोबगोन लकडाउनफ्राव बिदि दावराव खालाम मिथिबायना गरम मोनो नोंहा सोरबा खावग्रा सान्द्रि दिनसै सोरबा नुगोन लकडाउन पुलिस फैबा Tôi thắng. Bạn thế. Rồi. Nâng mà đi biểu phang khẩu thế lại mà thưa của ơi 신랑 phang khẩu 안나 농아 vì không được khâu đâu xíu khâu nắn là vừa bắp ra cái rạp vừa mà khâu này như bát chả ăn nung đi lại nung này nè khâu này đi đài bố sa là bay lên nữa má bê bố đấy người bút đi mua về là gì mua ra ala lên boss ala bên vào khâu bắt cái gì đây bây giờ khâu này nó mua em nó bưng mình như vậy à bưng mà na bưng học khuang hạt slap đứng na itu mau mua ini không quên nó không mà bưng mà không là đấy khâu đủ bay nữa bắt keo rồi rồi kinh lại đừng lại Chứ cũng mà bắt vào khâu nào đấy boss nào nó vào hơn mà khâu này nó mobile spy đúng chưa mà biết boss nào bác khâu nung mà nó cái gì việc làm mày mà biết lo hay bang khâu boss thằng làm gì hôn lu bao vậy Misal dia boss misal angin jin hơn ra angin jin hơn nung misal jin sih dia oi blog video bạn nào cũng lên đăng xem like nữa đăng xem lại rồi oi đăng xem lại nữa bên ngoài đăng xem bỏ खुलुमबाय खोनानाय मथेब्ला सरकार गोदाना ओरैबायदि सुबिदा होदों जे गामियाव थानाय नंगौ डिस्टार्ब नङालै बसिबसे आं मा बुंदों आंखौ ब्लग भिडिअ खालामनो नुखायाखै नोङो भिडिअ बानायनायखौ डिस्टार्ब ओरैनो बेखौ लादों गोदानखौ ओरैनो 16,000 मबाइल लायाखै बसा खुलुमबाय नोंथांमोना जुदि आंनि बे आरडि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायगोन होनना आं आसाबो खालामबाय दा आं भिडिअखौ जागायनोसै खोनानाय मथेब्ला ओरैबायदि बुंदों जे दानि सरकार गोदाना गामियाव गोलैसोना थानाय बेखार सेंग्राफोरनो गंथाम गामि गंसेयाव बेटारि गारि होनो नागिरदों बे बेटारि गारिखौ ओरैनो बेरायलाबायनो थाखाय होनाय नङा होनना जानो बुंदों स्कुलाव थांग्रा गथ'फोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय गामि गंसेयाव गंथाम खरै बेटारि गारि हरनायनि बेबस्था खालामगासिनो दङ जोंना दा प्रमद सार्भिस उन्दै फरायफुनाय फंबाय बिनानावमोनखौ स्कुलसिम लांलाय लाबोनो थाखाय बिदिबा मोजां सिब्रा बावलांबाय मामोनलाय गोसोआं मा बावबाय थागोन दा उन्दै गथ'फोरखौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय गंथाम बेटारि गारिनि बेबस्था खालामनाय जादों नुदोंना आंना सान्थ्रिफ्रा बिसोर दा
बे गंथाम गारिखौ लाबोनायाव जों गंसे मोनबा गोजोननाय मोनलायथारगौमोन थिग बेबादिनो दा सरकार गोदाननि मथेबा होबा आसा खालामो मोजां जागोन जोंबो गंसेसो मोनबा गोजोननाय मोनगौमोन बेखारखा नालाय जोंबो मोनबा आरो एगो साथ'फोरखौबो स्कुलाव दोनलांलाय फांनो मोनगौमोन होद बस बेफोरखौ बाद दोनदो थ' पार्टि न' गोदान लुनाय पार्टि फैसायालाय पार्टि न'खौ लुनायाखै बस पार्टि गोलाव जे मा खालामनो लादोलै लाबो बस लाबो अबाव ना खावलायनो नोंसोर थ' मालायनि फंखौ खावैजोय मा दावा खालामो सिखा लानांगौलै सिखा न'आव बांद्राय दावराव दा खालाम र' मा जाखो आं अक्सिजेन लाना बोरोब्रा नामाब्रा ओइ अक्सिजेना बोरै अक्सिजेनालाय दै सान्थि सारनो नागिरदां आयु मादै सान्थि बेखौ मिथिला खिदों नालाय खिबु सुनो नागिरदां नायनो नामा मा थरमनि सिख्लाब्रा बस सिख्लाफोरा थांबाय ना गैला थांजोब्बाय आंखौ सोर गाबथाया नोंसोर बिनो बस नायनि बस
Bye.